Long live, long live. Diplomata long live. Long live, long live. YTF long live. Long live, long live. DWF long live. Long live, long live. Bagra long live. Long live, long live. Bagra ke. Go. Bagra ke. Go. Bustang ni di song mari bu Mario abud nai. Ano samari bunai. Bustang ni titi di song mari bu Mario abud nai. Ano samari bunai. Bustang ni song Mario titi di sini bu Mario. যত মিডিয়া রত্ন নরক নুগুই তংনা সিনি উনি সামতলি গলগে তিনি বিসঙ্গ जों प्रत्येकटा सालो कायसे कायसे बिसो जों इसा दुर दुर खालायो तै सिनि फ्लेग कायमुं बान्दा चलि दङ सिनि नाहाल मुगमनो बुबागारानो कपालाय खालाय रहननि आगिनि साइपानो तेबो गोबां मारिबाय बुबागारानो जों सिनि थानजानि मारि फुनुगुइ जों अ जागानि थेके बुबागारानि जे संजाक प्राथिनो पास खालायनाय रहननि अबनो सिनि समय दाङै नखलायजाक जों जतनो दिनिमो हायनो हाय चरिलाम ब्लक हाय गोबावनि आमतलि गलागातिनि बिसिङो बास्तलि बिसिङो जों अमो दुरटु दुरटे फ्लेग कायमानि जेङै दङ महजनो जों खानाबो जेंनाय दिल्लीनो जेङै थांजनाय इलेक्शन जतदिन इलेक्शन जरा चिनि बुबाग्रानो फाननान बागै चिनि जदिও तावफानो प्रार्थी थिकनियाको हायबनो जों कोनो तेल प्रार्थीनि बागै जों प्रचार खालाया जों बास मथानि बागै चिनि बुबाग्रा जानो संगिरो बनन जोंरो कपलाय खालाय रहला न्याय हिनियाय समाय दाङै नखलाय जाक अमाहायकेरो जों दिनै बास्तलिव नखलाजा अर फाइ मानजाखा सिनि वाइटिएफनि पुलिस आमतलि गलागातिनि प्रेसिडेन्ट राधा चरण सिनि सेन्ट्रेलनि बिश्वजित तै गोबां मानसिनि अरनि वाइटिएफनि सिनि अ बिसिनि चेयारमेन तै अरनि लुकुरक वाइटिएफ तै मथानि जत लुकुरकनो जों बायबाक्सा अर हहम ददमका बाल बाखाके नखलाजा मथाखौ कि मथा सिंगल बातानाय एलान दांनाय आबो जों सेमिनिया जों खोजबना जागिया जों चिन बुबागारा न'फोराव चिन पुजो दङ बिसास दङ बुबागारा जे डिसिसन नाव जों आ डिसिसन माने जानाय जों आबनो बार साइ दङ उला जाति उला पार्टी तारपरे प्रार्थी आबन बागैनो जों आबनो रगैनो सामखाय दङ बुबागारानि जे डिसिसन नामने जों आबनो पालन खालामनाय दिनै बजाका ना रक दिनै म बास्तलि बिसियाव कालायनि केना आबो जोंनि अबले नों सुबिदा राखो आरो गुबुन हे रामतर हे दुकान बोतार दे